खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि गहपुर हालामनि सिङाव थानाय UN एकाडेमि सनापुर फरायसालिनिफ्राय 100% लानानै उथ्रिसार जानो हादों। थारैनो गोजोनथाव खौरां गहपुर हालामनि सिङाव थानाय UN एकाडेमि सनापुर फरायसालिनिफ्राय बेबारनि HSLC आनजादाव 100% लानानै उथ्रिसार जानो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे सनापुर फरायसालिनिफ्राय गासै 14 फरायसाफोरा HSLC आनजादखौ होदोंमोन। बिनिनो गासै 14 फरायसाफोरा आनजादाव उथ्रिसार जानो हायो। बे 14 फरायसाफोरनि गेजेराव 8 फरायसाफोरा सेथि मासियाव उथ्रिसार जानो हायो आरो 7 फरायसाफोरा नैथि मासि लोगोसे सासे फरायसाया थामथि मासियाव उथ्रिसार जानो हायो। गोग्गाथाव बाथ्रा सनापुर UN एकाडेमिनि बर' फरायसालियाव बर' आयदायाव 100% लाना उथ्रिसार जानो हानायखौ गोग्गाथाव होनना बुंथियो। लोगोसे दानि गहपुर बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि निथानन्द बिथाङा मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ बरायो। जोंनि UN एकाडेमि सनापुरनिफ्राय दा जोङो गुदिनिफ्राय आं एसे फोरमायनो सानदों। जोङो बे UN एकाडेमि सनापुरा 2022 मायथाइनिफ्राय जोङो मेट्रिक आनजादखौ होजेनदों। दा बेनिफ्राय लानानै देग्लायसिम जोङो खनब्रै जाबाय मेट्रिक आनजादाव फरायसाफोरखौ जिरायहोनाया। दा बे रिजाल्ट हिसाबै 2022 मायथाइनिफ्राय जोंनि UN एकाडेमि सनापुरा मेट्रिक आनजादाव 100% पास जाबोदों। गासैबो स्टुडेन्टफोरखौ जोङो पास खालामहरनो हादों। बेनि थाखाय जोङो जोंनिफ्राय गोजोननाय दङ। फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि जि हान्जा जोंनियाव दङ बिथांमोननिसिम आङो साबायखर बावगोन बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंनानै होनायनि थाखाय। दा जोंनि देग्लायनि जे 2026 मायथाइनि जे मेट्रिक आनजाद बेवहाय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गासैबो पास जाबाय। गासै 14 जन फरायसा फरायसुलिफोर दङमोन। बेनि गेजेराव 8 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन जाबाय आरो 5 स्टुडेन्टफ्रा माने सेकेन्ड डिभिजन आरो सासे थार्ड डिभिजनाव दङ। दा बे 14 जन फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जोंनि फरायसा 3 फरायसाफ्रा बड' MIL आव 100आव 100 मार्क लानानै उथ्रिसार जादों। बेनि थाखाय आं नैबे 3 जोंनि फरायसाफोरनिसिम फोरोंगिरि जानानै आङो गोजोननाय हामलायदों। देग्लाय बोसोराव बेबायदि माने जोंनि फरायसाफ्रा मार्क केरि खालामनायनि थाखाय। गोबां फोरोंगिरि बा गोबां फरायसालियाव जोङो खम मार्कजों पास जानायखौ नुनो मोनो। नाथाय दिनै UN एकाडेमि सनापुरनिफ्रायहाय गोबां मोजां फरायसाफ्रा पास जादों। 100आव 100 एबा जौखोन्दोखौ लानानै पास जादों होननानै जों बुंनो हायो। नोंथांमोना माबायदियै बेखौ फोरोंनायमोन आरो माबायदि रेडि खालामनानै? दा जोङो फोरोंनायनि बिथिङाव आङो बुंगोन जोङो जोंनि फरायसालिनिफ्राय जोंनि फोरोंगिरिफ्रा जोङो गुन गोनां फोरोंगिरि जोंनि लकेलनिनो माखासे फोरोंगिरिफोरखौ जोङो लानाय जादों। दा गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय फोरोंगिरिफ्रा गुन गोनां फोरोंगिरिनिबो गोनांथि जायो। दा बिदि हिसाबै जोंनि UN एकाडेमियाव जों बुंनांगोन जोंनि साफ्रोम फोरोंगिरि हान्जाफोरा क्वालिफाइड टिचार दङ। मास्टार डिग्रि लानाय बांसिन फोरोंगिरिफ्रानो जोंनियाव बेवहाय जगदान होदों। बेनि थाखाय आङो फोरोंगिरिफोरनिसिम साबायखर बावगोन आरो। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि खौरां नायगिरि गासैखौबो आं गिबियावनो बरायबाय। आं दायो दंफैयो गहपुर हालामनि सिङाव थानाय UN एकाडेमि सनापुर फरायसालियावहाय। दा बे फरायसालियाव दिनै मेट्रिक रिजाल्टनि जि जोंनि फिथाइ बे फिथाइखौ फोसावनाय जाबाय। दा बेयावहाय बे फरायसालिनिफ्राय गोबां मोजाङै पास जादों। जेरै 100आव 100 होननानै बिथांमोना फोरमायदों। 100% पास जादों होननानै फोरमायदों। दायो जोङो स्टुडेन्टफोरनिफ्राय मिन्थिनानै लागोन फरायसाफोरनिफ्राय दा बिथांमोना माब्रै फरायनानै बेफोरबायदि मार्कखौ मोननो हाखो बेखौ जोङो बिथांमोननिफ्राय सोंगोन। जाहाथे इयुनाव बिथांमोननि फैबाय थानाय इयुन जोलैयाबो नायनानै बिथांमोनखौ सोलोङो। बिथांमोननि रोंगौथिखौ नायनानै फरायनाय बेलायावहाय माब्रै जौगाहोनो हायो बिथांमोननि सायाव जोङो सोंनानै नायगोन बिथांमोना माबायदि फरायनायमोन। केमेरा पार्सन बिथांखौ फैनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो नोंथांनि गुदियाव फैबाय। नोंथाङा माबायदि फरायनायमोन फरायनाय समावहाय? आं फरायनायाव फुं समाव बिदिनो 4टा 5टायाव सिखारो आरो ओमफ्राय बिदिनो ओंखाम जानाय 7टासोआव बिसिम दोनोमोन। ओमफ्राय बेलासियाव बिदिनो 5टासोनिफ्राय नायो आरो ओमफ्राय बिदिनो गेजेर ससेयाव थाथ'नानै 8टा 9टासोआव थाथ'यो। थाथ'नानै ओमफ्राय बिदिनो 10टा 11टासिम बिसिम फरायोमोन आरो। बेसेबांसो मार्क लानानै दायो नोंथाङा उथ्रिसारनो हादों? आं 63.5 63.5 मोनबेसे साबजेक्टआव लेटार लानाय? मोननै साबजेक्टआव लेटार लादों। मा साबजेक्टआव लेटार लाखो? बड' ओमफ्राय जुग्राफि। फैबाय थानाय समावहाय नोंथांमोननि स्कुलावहाय आरो माखासे उन्दै नोंसिनि फंबाय बिनानावमोन दङ। बिथांमोनखौ मा खावलायनो सानगोन नोङो? माबायदि फरायनांगौ होनगोन? मा बुंनो सानगोन बे समाव? बे समाव आंनाथ' दा पारसेन्टआ एसे खम जाबाय नालाय ओमफ्राय फैगोन फंबाय बिनानावमोना बिनिफ्राय एसे साबसिन फरायबावथों बेखौ आं खावलायो।
नंगौ बिथाङा फोरमायदों गावसिनि फैबाय थानाय जि जोंनि इउएन एकाडेमि सनापुरनिफ्राय जि फरायनानै उथ्रिसार जानो हादों बे फंबाया फोरमायदों जे फैबाय थानाय फंबाय बिनानावमोनखौबो मोजाङै फरायनानै गावनिफ्राय साबसिन हामसिन मार्क लानानै मोजाङै फरायनो थाखाय खावलायदों। लोगोसे आङो सासे स्टुडेन्टनाव सोंबावगोन माबायदि फरायनायमोन नोंथाङा एसे फोरमायनानै होलाय माबायदि फरायनायमोन नोङो मेट्रिकसिम? आंबो बिदिनो फुङाव थाब सिखारनानै 4था बिदिनो फरायो, ओमफ्राय जानाय समाव दोनथ'यो, बिदिनो फरायोमोन आरो ओमफ्राय बेलासि मोनाबिलियावबो बिदिनो 5थासोनिफ्राय फरायनानै बिदिनो जानाय समाव दोनथ'सिगोन ओमफ्राय आरो नायफिनसिगोन बिदिनो। नोंथांनि बे पास जानायावहाय सोरनि आखाइ दं होननानै नोंथाङा सानो? दायो फोरोंगिरिया फोरोङो, बिमा बिफायाबो नोंथांमोनखौ दायथ' लायो, दा मा बुंगोन बे समाव? बे समाव फोरोंनाया माबायदि फोरोंदोंमोन फरायसालिनिफ्राय? मोजाङैनो फोरोंदोंमोन। गाइडखौ माबायदि हरदोंमोन नोंथांमोननो? मोजाङैनो होदोंमोन। गाइडखौ होदोंमोन मोजाङैनो। नोंथाङा मा साबजेक्टआव लेटार मोनखो दायो? जिअ'ग्राफिजों बर' मोननो हादों। नंगौ 100 जौखोन्दोआवनो पास जादों होननानै बिथांमोना फोरमायदों। दा बे स्कुलनिनो जोङो फोरोंगिरि दङ, बिथांजों थांगोन जोङो, बिथांनाव सोंगोन जोङो माबायदिहाय नोंथांमोनहा फोरोंनायमोन बेखौ सोंगोन बिथांमोननियावहाय। दिनै नोंथांमोननि फरायसालिनिफ्राय 100 जौखोन्दो पास जादों होननानै बुंनो हायो। गोबां फरायसाफ्रा मोजां रिजाल्ट लानानै पास जादों। दा बे समाव मा बुंगोन सारा? जोंनि इउएन एकाडेमि सनापुरनिफ्राय दा जोङो गुदिनिफ्राय आं एसे फोरमायनो सानदों। जोङो बे इउएन एकाडेमि सनापुरा 2022 मायथाइनिफ्राय जोङो मेट्रिक आनजादखौ होजेनदों। दा बेनिफ्राय लानानै देग्लायसिम जोङो खनब्रै जाबाय मेट्रिक आनजादाव फरायसाफोरखौ जिरायहोनाया। दा बे रिजाल्ट हिसाबै 2022 मायथाइनिफ्राय जोंनि इउएन एकाडेमि सनापुरा मेट्रिक आनजादाव 100% पास जाबोदों। गासैबो स्टुडेन्टफोरखौ जोङो पास खालामहरनो हादों। बेनि थाखाय जोंनिफ्राय गोजोननाय दङ फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरि जि हान्जा जोंनियाव दङ बिथांमोननिसिम आङो साबायखर बावगोन बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंनानै होनायनि थाखाय। दा जोंनि देग्लायनि जि 2026 मायथाइनि जि मेट्रिक आनजाद बेवहाय जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गासैबो पास जाबाय। गासै 14 जन फरायसा फरायसुलिफोर दङमोन। बेनि गेजेराव 8 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजन जाबाय आरो 5 स्टुडेन्टफ्रा माने सेकेन्ड डिभिजन आरो सासे थार्ड डिभिजनाव दङ। दा बे 14 जन फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जोंनि फरायसा 3 फरायसाफ्रा बड' MIL आव 100आव 100 मार्क लानानै उथ्रिसार जादों। बेनि थाखाय आं नैबे 3 जोंनि फरायसाफोरनिसिम फोरोंगिरि जानानै आङो गोजोननाय हामलायदों। देग्लाय बोसोराव बेबायदि माने जोंनि फरायसाफ्रा मार्क केरि खालामनायनि थाखाय। गोबां फोरोंगिरि बा गोबां फरायसालियाव जोङो खम मार्कजों पास जानायखौ नुनो मोनो। नाथाय दिनै इउएन एकाडेमि सनापुरनिफ्रायहाय गोबां मोजां फरायसाफ्रा पास जादों। 100आव 100 एबा जौखोन्दोखौ लानानै पास जादों होननानै जों बुंनो हायो। नोंथांमोना माबायदियै बेखौ फोरोंनायमोन आरो माबायदि रेडि खालामनानै? दा जोङो फोरोंनायनि बिथिङाव आङो बुंगोन, जोंनि फरायसालिनिफ्राय जोंनि फोरोंगिरिफ्रा जोङो गुन गोनां फोरोंगिरि जोंनि लकेलनिनो माखासे फोरोंगिरिफोरखौ जोङो लानाय जादों। दा गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय फोरोंगिरिफ्रा गुन गोनां फोरोंगिरिनिबो गोनांथि जायो। दा बिदि हिसाबै जोंनि इउएन एकाडेमियाव जों बुंनांगोन जोंनि साफ्रोम फोरोंगिरि हान्जाफोरा क्वालिफाइड टिचार दङ। मास्टार डिग्रि लानाय बांसिन फोरोंगिरिफ्रानो जोंनियाव बेवहाय जगदान होदों। बेनि थाखाय आङो फोरोंगिरिफोरनिसिम साबायखर बावगोन आरो। नंगौ जोंहा फोरोंगिरियाबो फोरमायबाय माबायदि फरायनायमोन आरो लोगोसे माबायदि फोरोंनायमोन बेखौ फारियै फोरमायबाय। दायो जोङो मोनसे खोथाखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै जों खावलायनो सानगोन जे बिटिसि सरकारा थांनाय साननैसो सिगाङावहाय माखासे बाथ्राखौ फोरमायखानाय बायदियै जोंनि माखासे फरायसाफ्रा 100 जौखोन्दो मार्क लानानै बड'आव पास जायोब्ला माखासे रां बावजा अनसुंथाइ होगोन होननानै फोरमायदोंमोन। दा बिथांमोननिसिम माबायदि सहायआ सफैगोन बेखौ उननि समाव नुनाय जासिगोन। बड'लेण्ड बुब्लि न'खरनि जानानै आं एसेयावनो बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों।